खामानि मावगोन रायजोजों सुखु दुखु रानफागोन जाय मानसिया रायजोनि सुखु दुखुखौ सहायनो हागोन बैबायदि बिसाथिखौसो जों नागिरनांगौ आरो बैबायदि बिसाथिखौनो जोंनो दिनै नांगौ जाय बायदि मानसिया रायजोनि दुखुनि थाखाय गावनि समखौ गारथ'नानैब्लाबो गावनि बेसेन गोसा समखौ गारथ'नानैब्लाबो रायजोआ माब्लाबा खैफोदाव गोग्लैयोबा रायजोनि थाखाय नुजाथिफैनो हानाय रायजोआ दैबानायाव जुदि माबा मोनसे आंखालाव गोलैना दं बै आंखालखौ सुफुंफैनो हानाय जोंनि बिजाथि नांगौ दिनै बरपेटा रडनि बायदि सासे बिजाथिखौ जों जुदि देरहाहरनानै देरहाहरबायानो दे जों जेनेबा बरपेटानिखौ सोरबा बायदिया साख्रिनिखौबो सोरबा बायदिया थाइसे थाइनै थाखानि बुंबाव देरहाहरखांनायनि उनाव गाबोन युटुबफोर जुदि जोंखौ नायफैयाबा अबा खैफोदखौ जों सोरखौ बजबना लादों गावनो गाव खैफोदखौ बजबना लानाय जादोंना जायाखै ओंखायनो जों बयबो बिजाथिया मा धोरोमनि माबायदि जागोन बे बिजाथिया जोंनि थाखाय मोजां जागोन ना जाया बिजाथिया जोंनि थाखाय मा होनो हागोन मा आंखालखौ सुफुंनो हागोन बेखौ जों नायनानैसो भटखौ होनांगौ जायो दिनै सारा जोंनि थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय मोजां खामानि मावगोन बुंदों बाथौ गाव देरहालांबा बाथौ थानसालि लुना होगोन होनना बुंदों बै बाथ्राया जाहाथे सारा देरहालांखांनायनि उनाव बै बाथ्राया जाफुंथों बिनि थाखाय जों दिनै सारखौ फोथायनानै देरहासार खालामनांगोन आरो बेयाव बयबो जों बर' रायजो राजाफोरा मदद खालामनांगोन बिथांखौ पार्टिया जियानो जाथों जाय मानसिया रायजोजों नांफानानै थानो हायो बेखौसो नागिर आं बेखौनो बेखौनो बुंहरनो सानो जे जाय बिजाथिया जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावगोन बा सुखु दुखुखौ रानना लालायगोन हारि माहारिनि थाखाय गावखौ बावसोमनो हागोन बेबायदि बिजाथिखौ नांनायनि थाखायनो जों दिनै बिथांखौ मोजां मोनदों आरो बिथांखौ मोजां मोननानैनो जों दिनै गामियाव नुजाथिफैनो थाखाय जोबोर गोजोननाय मोनदों आं बेखिनिखौनो बुङो बेबायदि थौआथ' बयनिबो पार्टियाव नुखायोआनो बा इउ पि पि एल हक बि पि एफ आनो हक आं रावखौबो बुंनो थाङा पार्टिया जियानो जाथों बिजाथिया मा आं बेखौसो जों बेखौसो नागिरो बिजाथिया जोंनि थाखाय मोजां जागोन ना गाज्रि जागोन बेखौसो जों लुगैयो जाय मानसिया जोंनि थाखाय समखौ एगारनो हागोन जोंनि सुखु दुखुखौ रानफानानै लानो हागोन बेबायदि बिजाथिखौसो नांगौ नालाय जोंनो दिनै कंग्रेसआव बिथाङा दारायदोंब्लाबो जों बिथांखौ मोजां मोनदों बेनि थाखायनो जों बिथांखौ हेफाजाब होगोन हाजासे जितुखि इउ पि पि एल आ 5 बोसोर सरकार सालायलांबाय बावहाय नोंथांमोननि जायगायाव माबायदि जौगानायनि खामानि जादोंमोन फोरमायनो हागोन नामा इउ पि पि एल सरकाराथ' 5 बोसोर सालायनायाव ओरैनोथ' जों सोलायनायखौ मा होनो सोरबा अरुनदय मोनदों होनो सोरबा मोनाखै होनो दा जोंनि खेथ्रआव बेनो किसुमान खेथ्रआव बिथांमोनहा सिगाङाव बुंलांदोंमोन BA पास जानाय मानसिफोरनो जों साफ्रोमनोबो साख्रि होगोन होनदोंमोन नाथाय जों दिनै BA पास जाना दं साख्रि मोननाय जायाखै आरो बेफोरबायदिनि थाखायनो जों दिनै एसे खुद्रिनाय मोनदों बेनि थाखायनो जों बिथांमोनखौ माने जेबो चान्स मोनाखै होनना बुंनांसिगोन आरो